लिंख'नि कारेन्ट लाय बाराय दिनै तो लामा एकदम 800 देनाय थानावसिन लामा ना 2018 800 देनाय था बि आव एसडीएम बीडीएम तो कायफाया बिदुत दै तो कागै लामा कायफाया हुआ ऐसे लामा लावा कोलाय दिन बिसेयाव दिसबे गारि हाबथाय करावबो आलाय उक्सकाबो जों था 11 था एमलेन द्रियो बोसायाव सोनो जों सुता बे थांनियान सियानि हलाबो सां 11 था कमल गारि था जों फारा खवानि बर' बांगियाव कमल गारि था मला हलायबो साय सायासनो थानाय मास द्रियो 2 तारिख वार थाय करसनो एमले साय हमनि करा एमले अबन पर के नोनो जे स्कांगा नोनो फाइगे साय तमा हिगे कौरैकला बो सायो बिधान सभा फायजाबो बो ताम मिसा दान्दा सायलाय बिधान सभा फायजासिनि इफारागो बो सायख्लाङो आं दिनै बुट फास हलाय आरो फानबाय दङ लामा नाय सायख्लांजाबो प्रमोद रिया आव बीजेपी नि एमले इनके नोनी टोटल कोई परिवार तो दिनै 17 परिवार का इनके नोनी स्कूल ओडी तो स्कूल अंगनवाड़ी स्कूल तो इनके नोनी ब्लॉक के बहुत खबजा बका ब्लॉक इनके पंचायत हलाय तिरमा कलायो तिरमा पंचायत अबन पर के नक थांगिरक साका लामानि खबर तो साइट दङ माननाय साइट दङ ब आला बक जों हा लिंखवा एमले लिंखने जों था स्पो हा गारि थांजा बो तो साइ हाव जों 2 तारिखआवनो जेखा चेष्टा खालाय होनायनि साजा इनका चेष्टा खालायनाय तापुनो ननो फागिराव साफायगा फाइया जे स्पो फाइबानि जों थामानि बो सागो खबर बातासिक माननि आरो बो साइआव 2 तारिख फाइथायबो 2 तारिख जेखला मावनो चेष्टा खालायनि साजा तापुनो फाइया फाइया ह बुट बाय था आरो गणेश खैदियानि सादि इनके न ताव बनो तमा सानामसो जरा कावराइक लांनाय रावनो जरा सिनि लामा तो एसडीएम वीडियो का जाकसिन तो लामा जत लामा ता खायसे मिन्दिस दिन डिस्ट्रिक्ट थिं जा करावै ना फले हाला से सिनि से लामानि मिन्दिस बियां खैयाबो से एमले हाला से लाबनो करक सायमसु फले हाला सिनि सुगि तो तासिनि प्रा 2 बोसोर का रुगिबो बालसा बाखासे मोला बोसोर खायबानि मोना जत रुगि हलासे सुदु मा बाला जों बुरनि जरा रावके ननो जरा सरकार जिकुनु सरकार ननो फागिराव तमाहेरो साफाय सरकार तो फायो बक्ता बुथ काला फायनाय जों साइख्लाङो से बिधान सभा का फायजाबो एमले आरो आना पास खालाम हलाय नारो जिखा एक पाइ आं पास हलाय आरो एमले फानबाय आनो जेखा लामा नायनि साइख्लां जाब दंबो एकटा जेबो ता एकटा साइख्लांनि परे इनके नताबो बुनो तमा काव सानामसु नबनो तमा सानामसु ताबो ए हलाय बुतो एखाय एकटा सनो करावरि खिलासनो हलाय बिनि करा हलाय बियां थाबो बो बिनि हुदा मिसा दान्दा कालाय तो हायला लासनो जों तो लामा सनो चेष्टा खालायनांनाय लामा थासिनि बायसिनि दैनि बुसादि हाखर चावमाने 2 बोसोर बेका ताबु दै साप्लाय यावनाय बाइसाइकेल जरहासनो चाकद्रे खाय रिन अंथोंबो ये दै रक बजागानि रक मानो दै हलाय जों दैसा खवासावै लों मालोङो ओमफ्राय दै रनि व्यवस्थाबो करिखले दैनि व्यवस्थालाय बोता मिसा दान्दा सतायलाय दैलाय ताव ओ अंगनवाड़ी स्कूल द्रियो आव रायसा जाक दङ बतो ऑल पारा थगिया सो सुदु अंगनवाड़ी सेंटर नि महा थंनाय ये पारानि मुखाय महला आव राजदन पारा बेनि मुखाय आनि बहला पत्रा त्रिपुरा